Hello लोगोफोर सोरसोरा मोनानि मा ओंख्रि जाखो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर ओमफ्राय नै आं मोनानि जोगोनार हागासिनो सोर मोनजाफेरखो बे जोगोनारखौहाय फिसा फिसा गोलाव गोलाव आरो ओमफ्राय सयाबिनजों जागोन आरो दिनैथ' बृहस्पतिबार मिरामिसबो ओंखायनो सयाबिनजों जानोसै दिनैहाय जाफेराखै आंबो दिनै फार्स्ट टाइम जागोन आरो ना गोथाव जागोन ना जाया नायनि खिन्थु इखौ बिगुर गारा दे लोगोफोर ओरैनो जायो खोन्थाहरदो लोगोफोर सोरसोरा मा ओंख्रि जाखो हाखांबाय नै बिगुरजों लाबजों ओरैनो जानोसै दिनैहाय फार्स्ट टाइम सयाबिनजोंहाय गोथाव संनानै गोथाव जाना जाया मिन्थिया आरोना सोर जाखांखो गोथाव जाना जाया कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर गुड नाइट लोगोफोर बाय बाय संनोसै जानोसै उन्दुलाबायनोसै आरोना ब्राम डिउटिनिफ्राय फैना मेंनानै दसे बिसिनायाव रेस्ट लाबाय ओमफ्राय दा मैगं हागासिनो ओमफ्राय साहाबो फुदुंगासिनो आं मैगं हाखांबाय आरो साहा फुदुंगासिनो लोंलाबायनोसै आरो एसे बोरायनानै नाइट शिफ्ट दं नालाय ओमफ्राय थब संनोसै आरो नङाबाथ' ओरैनो 10ता 10:30 इदिया जाहैखायो आरो जोंना जानाया मालाबा 11ताबो जायो बाय बाय गुड नाइट